खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं नेनानै थागोन। खन्थाइखौ लिरदों उषा बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। गारबोनाय बै समखौ गोसोखांहरो रोमै रोमै, अबोला गोसोआ खामग्लियो दोहो दोहो, जुजाइनि अर बायदि। जायाखै नङा रजे, नोंथ' आं बायदि, महर नोंनि सावगारि नायै नायै। गोसो गोजोन होनो सानो जेबोला, मेगननि बान्दो सिफायना ब्रा ब्रा उरसिबोयो दोंब्रुद मोदैयासो। नंगौना सना, थारै नोंदि आंखौ नंखायैसो अनबोदोंमोन ना? नंखाय नोंनि अननायावबो गोजोनदोंमोन रजे आं। नंखाय नोंनि गोदै रावजोंबो गेलेमदोंमोन आं। सुफुंख' हायै दाहा दिनै रजे नोंखौ लाना, हायोबा बिखा बोखावना खिन्थिगौमोन। थैसाम खाना थानाय नोंनि गोदै मुं, बायलांनो हमनाय आंनि सिमां मिजिं। गोदान जिउ होफैनो नाजा नों रजे, आंखौ बोजबफिनना। नेनानै थागोन रजे नोंखौनो जिउनि रुगुं फैसालिसिम। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।